बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गेदेमा थुनलाइगिरि टेगर लिटारेरि बान्था आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि रुंसारि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि दिनै ब्रैथि रुंसारि सान। गेदेमा थुनलाइगिरि बिथांनि रुंसारि सानखौ बर' थुनलाइ आफादा खन्थाइ सान महरै फालिबोदों। बेबादिनो दिनै बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन थुनलाइयारि गौथुमफोरा गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि ब्रैथि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै दाब दाब जायगायाव थुनलाइयारि हाबाफारि लायो। मख'जाथावदि गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि ब्रैथि रुंसारि सानखौ धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, इउबिपिअ, एबसु, एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटि, आबोफ, दुलाराय बर' हारिमु आफाद, सारेन्डार एनडिएफबि, अल बाथौ महासभाया बर' कसारि अनसाइ गाव हायुङारि खुंथाइनि हेफाजाबाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लायो। दिनै बुंनो थाङोब्ला खोब मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर आरो गोथार सान होननानै जों बुंनांगोन। आरो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि जुगै आङो बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइनि अनसाइ गावारि खुंथाइनि खुंथाइखौ गिबियावनो आं बिथांमोननिसिम गोजोननायखौ बावगोन आरो साबायखर बावगोन। मानो होनबा बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेफाजाबावनो दिनै जोंनि बेयाव थानाय गासैबो माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटि, आबोफ आरो अल बाथौ महासभा, ब्रह्म धर्म कमिटि, सारेन्डार एनडिएफबि, दा मोनफ्रोमबो जेसेबांनाखि आफाद माहारियारि आफादफोर दं जोंनि गेजेराव जों जुथायै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिथु खन्थाइ सान बर'फोरनि बे खन्थाइ सानखौ फालिनो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। दा मानो होनना बुङोबा मोनसे हारिया जुदि जौगा हारि होननानै सिनायथि मोननांगौबा बुहुम बिखायाव बिनि थुनलाइफ्रा जौगा थाखोनि जानांगोन। आरो जों जुदि बर' माहारिखौ गेरेमसा आरो बयजोंबो मिथिजानाय मोनसे हारि महरै जुदि सिनायथि होनांगौब्ला जोंनि थुनलाइखौ जोङो जौगा थाखोनि खालामनांगोन। आं बिनि थाखायनो साफ्रोमबो फरायसा जेবিলাক गोदान लिरगिरि गागि लिरगिरि आं बिथांमोनखौ खावलायगोन, खन्थाइयानो होन, रायथाइयानो होन, सल'आनो होन, जोंनि बर' रावजों बेखौ लिरनानै फोसावनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाया थागोन। आरो जिहेथु बर' हारिनि गेजेराव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा थुनलाइनि गेजेराव बर' थुनलाइनि बेलायाव दा गोबां बिहोमा होलांदों आरो बिथाङा गोबां खन्थाइ लिरदों। आरो बे लिरनायनि थाखायनो बिथाङा हयथ' दिनैसिम थुनलाइनि बिथिङाव बर'फोरनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन बान्था बुथुमनो हानाय मोननो हानाय सासे सुबुंमोन बिथाङा। बिथांनि जिथु खहा जालांबाय जिउ गोमालांनायनि उनाव जोंनि थुनलाइ मुलुगाव गोबां खहा जादों होननानै जों हमदांनो हादों। बिथाङा जिहेतु सासे राफोद सासे थुनलाइगिरिमोन, थुनलाइ बिजिरगिरिमोन, सासे खन्थाइगिरिमोन। बेनि थाखायनो बिथांनो साहित्य एकाडेमि एवार्डजों लोगोसे टेगर लिटारेरि एवार्डबो बिथांनो होनाय जादों। गतिके बिथांनि सानस्रिखौ फोथांना लाखिनोब्ला जोङो लिरनायनि गेजेरजों, जोङो थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों जों बिथांखौ सिबिनो नांगोन। आरो थुनलाइ सोरजिनाया थुनलाइखौल' जौगा खालामहोआ, बेयो जोंनि समाज फोसाबनायनिबो मोनसे गिदिर बिहोमा लायो। थारमाने थुनलाइ सोरजिनाय जिहेथु नांगौखिनि बिजाबखौ जोंनि बेयाव एसे गोबावै मोनो। फरायसालिनि जिहेतु फराफारि बिजाब फराय बिजाबफोर बेबो जोंनाव एसे लेट जायो। आरो गोबां जेবিলাক गोदान गोदान बिजाबफोर लिरो लिरगिरिफ्रा बा लिरनानै दोनखानाय बिजाबफोरखौ जोंनि बेयाव मोननो थाङा। बेनिखायनो जिहेतु जों मोनसे गाव हायुङारि खुंथाइ जों मोननो हाबाय, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बिथांमोनखौ आं खावलायगोन आंनिफ्राय जे जोंनि बेफोर ओनसोलाव जिहेतु गंफा गंफा लाइब्रेरि लुनानै होनानै
नांगौखिनि बिजाबखौ जाहाथे बेफोर लाइब्रेरियाव जों फरायनो मोनो फरायनानै जाहाथे जों फरायसाफोर बा फरायनो मिथिनो लुबैनाय मानसिफ्रा गियान बुथुमना लानो हायो बेनि थाखाय बेफोरखौ लुफुंना होनो थाखाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय काउन्सिलनिसिम लुफुंना होनो थाखाय खावलायनाय थागोन।